बेयाव होदोब्रा नांजोबला बियो ए सा रावबो नाहरियाव जानांगौ सा सा पाता होनाङा सा आयाव ओइ बेखौ फैसा लाना होदो खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल इउटुब चेनेलावहाय स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो लोगोफोर जोंनिनो गामिनि आवगोआव जि गेलेना थांनाय आरो मुं मोनबोनाय जि जों जायखौ जों आलासि महरै फ्लेग पस्ट खालामनो थाखाय जोङो लेंहरदों रबिन दैमारि बिथांखौ जोङो जोंनि इउथ क्लाबनिफ्राय जानानै जोङो गांसे आर'नाइजों होनानै जों बरायना लानो दे गासैबो आखाइ खबदों साफ्रोम इउथ क्लाबनि मेम्बार्सफोर आरो अर्गानाइजिं कमिटिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि नोंथांमोन साफ्रोमखौ जों धन्यबाद होदों बिदि मोजां समखौ जोंनो होलांनायनि थाखाय दा जोङो बे समाव जोंनि फुटबल बे गेमखौ जों अपेनिं दिनैनिफ्राय जि जागायजेनलांगोन बिनि थाखाय जोङो पिसखौ गोजोन थासारिखौ जों लुबैनानै दिनैनो जों बे फ्लेगखौ जोङो दिखांगोन आरो जों हस्ट खालामगोन बेखायनो आङो दा खावलायदों जोंनि लेंहरजानाय गामिनिनो बिथां आलासिखौ जोङो बे फ्लेगखौ हस्ट खालामनो थाखाय आं खावलायनो थाबाय फ्लेगखौ जेब्ला माबागोन जों गासिबो दसे सम सेलिब्रेट लागोन बेखौना होनो दे आखाइ खबगोन दे जाबाय दा न'खौ जुवा गाहायाव मोनसे जाथ'ला जोंनिनो मण्डलिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ जोङो फुटबल गेमा मोजाङै जालांनायनि थाखाय बा जेबो जेंना जेंसि जालाङालासिनो मोजाङै थांगोन होननानै जोङो दसे सम आर'ज खावलायदों आरो खालामनो थाखाय आर'ज खालामनो मज'निखौ दसेयाव थानाय इसोर बे समाव नोंथां हामबाय नों आफा दिनै धन्यबाद होनानै जों बे समखौ बेसेबांनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर स' आङो दायो जोंनि बे फुटबल प्लेग्राउन्डआव दंफैयो माने आङो सासे इउटुबारखौ नेगासिनो दोङो जोंहा दासिमबो सफैयाखै माने आं नेगासिनो आरो स' नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर ओइ पियार जासुलाया नै माबायदि दलद थादों जोंहा पियार जासुलाया नै जोंहा आयाव गयसो गोजा जाखादों नै बेनो आंनियाव गय बिबावदों खादोंमोन आङो ओमफ्राय दा दै फुङाव जाबोफ्लांबायना आं थारमाने बेयाव थांनाय आरो बेयावहा माबाय आरो साहा फुदुंनो हैनायमोन जागोन र' ना साहा लोंगौमोन ना जोब्बानो जागोन गय साहा लोङालै गेस जायो गेस जायो माबासो जानांगौ गय जानांगौ इन्टारेस्ट खालामनांगौ आंनि गारिजों एखे दंफायो आरो बैयाव दैमारि लोगोसे जोंनि गेजेराव सासे जाखांफुनाय फेमास इउटिउबार बिथां पियार जासुला बिथाङाबो लोगोसे दङ आरो बिथाङा बिदिनो माब्लाबा जोंनि बे गेमनिफ्राय गेमफोरखौ नैबे स्पिच चिफ गेस्ट बिथां सारखौ गावनि समखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गामिनि मानगोनां लाइमोन बिथांमोननि नाजानायजों नैबे गेलेग्रा फोथाराव बानजायनाय जि फुटबल मैच एबा गेम बेखौ दैदेननाय गामि आफादनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजिब बिथां आरो बिथांजों लोगोसे गासै क्लाबनि दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय खुलुमनाय आं बावहरबाय फुटबल एबा जोलुर बादायलायनायनि जि गिबि गेम आयोजन खालामनाय जि मेल बे मेलाव नुजाफैनो हानाय बे ओनसोलनिनो बयजोंबो सिनायजानो हानाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दानस्रां राभा बिथांजों लोगोसे जोंहा
समाज सिबियारि सासे बिजनेसमेन हास्थायदों बिथां प्रबिन दैमारि जोंनि बारग' गेलेगिरि गाहाय आलासि जोंनि बोसोनगिरि जोंनि गिर्जानि दैदेनगिरि नोंथांमोन बे समावहाय आलासि सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों दिनै जोंजों हांख्रायना थाबाय दिनैनि बे ओपनिं प्रग्रामाव मोननै बादायारिफोर नुजाथिफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गिबियावनो हामलायनाय बावनाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनि हांख्रायना लाबोजानाय मानगोनां बिथां आलासि सार आरो बेजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आं हामलायनाय बावनाय थाबाय दायो जोङो एसे बारलांबाय जोङो रामफारिलिखौ बे समाव फरायना होनो से नम्बराव दंमोन चेयारपारसन मिस्टार राजिब दैमारि प्रेसिडेन्ट अर्गेनाइजिं कमिटि फुटबल नायग्राफोरनि माने खेब खेब रायलायबाय थानायनि उनाव बुंना ला
जाबाय थाद्राय साइसा 한참 자खा요. 회도시 롱자고. सासे लोगो हायलायबाय नै फुटबल नायनो फैदों नै सान्दुं गोसानो नाम गैया बिसोरहा दै सासे ब्लिं दंखायो नै 7 नम्बरा ya abale Dendra malai. Runggali. Kumlo bisiro 2000 ni gotthapor gonja. Bisiro asyara lagse. 2001 ni gonja. 99 बेबायदि सिबो गोदोरानो गैया मरानो नाय गावनि गामिनि बासो साइड लानो हानाय नै जाहा दांवरियाफोर फैदों लोगोफोर हेलौ माहा 시간쯤 장난실을 쏙 나가는 거. 시간대 캐려. 말이 뭐 공부 좀 나오면 캐려. 성빈이 그쪽으로. 아, 아이 진짜 허등 사시냐? 센터 갑자기 무사는 와 끝나고 그바 이지심 안 다이고 산동안 이게 Ujungnya. Cai, nunggu.
पियार जासुलानि हाथाइखौ नायोमोन जास्रालांबायबो सादा जाबोला हाथाया मारै जायोनाय लोगोफोर सादाफोरखौ जानला मोनला दाजा दासो सोंखांबाय आं नै हाथाइफ्रा बिराद गोसोम जायोनो गिरु जायोनो होनलाय बेफोर लाजाखाया आंनिया बिसोरो जोंखौ माबा रायज्लायखुमाबाय थादों नै ayo habbaile ayo ayo draw जाबाय दायो बालिसिता 1 पिटारसनाय 1 Chúng màu nước ra về xe. Ayo. Còn này vẫn chết nọ, ấy thấy bạn. Ra. Beran sih kami sudah kayak beran. बोरैबा जादोंना Aduh, jai nya kadang ada sini. Aish, kurang sampai. Wah, asal masuk ke bukan sampai. Ya, serius muka dari. बेफोरखौसो होसिगोन सालाया बोलो हो देग्लाय बा बहा गल जानो Soba kelambrah. Nggak.
Sampai dah ada besar. Macam waka kono kayu bukan aja sih. Hoi ubalang han. Segian ini. आंथ' होनो हाखाबाय दे खिन्थु लांफाबाय थागोन बियो होननानै जाबाय बेनो होनसै आं भिडिअखौ आं खालामनाय आंनि भइस आंनि कमेडिखौ होगोन दिनैनिखौबा हले आं उननिखौ लागोन आं खोब खोब Local market. मा मोनजायो बेयाव नायदो. फुलकनि दाउदै मोननाय बारताहै. मा मोनजायो बेयाव नायदो. नैबे पक'रि, पियाजि, दाउदै चप, दाउदै स्टिं सिन्था मोनजायो. ओइ सिस्टाबाय ना हनै मुगै जागोन नोंलाय. ओइ खिन्थाब्रा. ओइ नांजोबलाय होनबायलै आङो. फ्रियाव होदोब्रा. खोनासङाखैलै. ओइ आब' फ्रियाव होदोब्रा नांजोबलासो. मा नायसिदोंथाय पियार जासुलाया माबा जाहां ए सा रावबो नाहरियाव जानांगौ सा पात्ता होनाङा सा आयाव ओइ बेखौ फैसा लाना दि नायबाय थायो होमबा फ्रि गोथाव नोगोर गोथाव होमबालाय आंबो जानोसै आलुनि आमलाय